हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ दिनै स्किप खालामालासे नाय लोगोफोर एसे नोंथांमोना एसे नटिफिक मोनगोन आं माने इम्पर्टेन्ट बाथ्रा शेयार खालामगोन आरो मोननै आपडेट आं लासाव मोनसे आपडेट खोथागोन नै दा फार्स्टआव खोनासै आरो मोनसे आपडेट बाव सचिन बसुमतारिनि गयबारियाव माने दख'ना मोननाया दाखालिबो गांथाम मोनखांबाय होनना बुंदों आरो दानि आखरा गांथाम नामा दंबावो दख'नाया बिनि बेखौ फंसे बाथ्रा बुंगोन आरो बे दायना ना सोरबा फाग्ला फाग्लि बे मोननैनि बिथोराव माने आं मिथिया आरो दै माने दायनाबो जानो हागौ फाग्लाबो जानो हागौ आरो ना बिनि माने हुसियारनि थाखाय आं फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन आरो निस्सय नोंथांमोना गासैबो गोसोआव भाबिना थाखानाय बायदियै मिथिखानाय बायदि बे आंनि साननाय खोन्थाया नोंसोरजोंनो ग्रोब मिलायहैनोबो हागौ आरो सचिन बसुमतारिनि फोथार गेजेरनि गयबारियाव जेनेबा दख'ना गारना दोनहैनाया नै मैया गांनै बिगोमानो हरबायना नै आरो गांनै देरलायबावबाय मैया थारमाने मैया जे जायगानिफ्राय बै बंसिगावनि बिगोमानो हरबाय गांनै दख'ना बे दख'ना हरनाय जायगायावनो आरो गांनै गारफैबावबाय नैबे गोजामथार गांसे बेनिफ्राय बैयो एसे दबसिरा आरोखि माने आदा बैसोनि आगर गुबैबावसो बेथ' बेनिफ्राय आरो दिनैना देन्जारसिनबाव नै थारमाने फैसा खुस्राबो दंफाबावो नै फैसा खुस्रा थाइबा गरसे थाइनै गरथाम थाइसे गरसे गासै 12 थाखा 12 रां बेनिफ्राय बिनि खाथियावनो सेम माने बेराजों नांजाबनाय आरो बेराजों नांजाबनाय नै थावनि पेकेट दङ खुला आरो बियो थाव गैया पेकेटल' बेनिफ्राय आथा पेकेट मोनसे दङ बेनिफ्राय प्लास बायह्राजों आरोखि जे जायगायाव गायो बे मानसिया नैबे नै मा होनोमोनलाय निरमा फेना पेकेट खालि पेकेट आरो फेना खालि पेकेटखौ आरोबाव गारना गालांबावबाय बेनिफ्राय बेरा सेर नै गाग्लेमजोबनाय नै बेरा सेर गासिबो माने बेरा सेराव गाग्लेबनानै बे गारहरो ना फुजा होयो बेखौ मिथिला डेन्जार जाबाय सोरबा मिथियोबा एसे खोन्थाहरदो दायनाब्ला माने बिराद गिनांगोन आरो दै सोरनि न'खरनि बा सोरनि गामिनि दुगैनानै लामना दोननाय दख'नाफोरखौ लाबोनानै बेयाव माने गारलाना दोनफैदोबा बा थाव जानायबो मोनदों होनना बुंदों आरो ना बै फैसा थाइबा थाइनै थाइसे बिदि मोनदों आरो टटेल 12 रां फैसा मोनदों होनना बुंदों आरो ना जायबायदि न'खरनि दख'ना गोमा जाग्राफोरा जेनेबा दिनैसिमबो नायसनाखै खोमा दख'नाफोरा जेरै दुगैनानै गरम बोथोरनि खोथा ना दुगैनानै जेनेबा लामनाय बाजिनो दोनो आरो रावबो केयार खालामफ्लाङा आरो जेनेबा न'नि उसुं गुदियाव लामना दोनोब्ला रावबो केयार खालामफ्लाङा आरो जेनेबा जिथिया जों दख'नाफोरखौ रानोब्लासो जि जोम दख'नाफोरखौ रानोब्लासो दिखांनो नागिरो नङा होमबा बिदिनो गासिबो नुवाखै खोमा निस्सय माने सोरबाफोर नुदोंब्ला जेनेबा दख'नाखौ मोनफिनदोंब्ला जेनेबा आखाइफोरजों दांना लाबोनो नाङा गनफोरजों एरना लाबोनानै बे माने सावफैनांगौ बे सावफैबानो जाबाय आरो निस्सय अजाब्ला बै न'खरा एसे गिनांगोन रखम जागोन दै लोगोफोर आं डाइरेक्ट बुंखादों आरो ना आंनि मिथिनाय बायदि आं बुंखादों आरो ना जेनेबा सोरबा बेफोरबायदिनो अजा दायनाफोरा ओरैबायदि माने गाज्रि थायो जेनेबा सोरखौबा रायनो नागिरो सोरखौबा उदै सानाय खालामो सोरखौबा आथिं आखाइ सानाय खालायो सोरखौबा उदैयाव थिंख्लि बानसोना होयो खिन्थु उदैयाव थिंख्लि बानसोना होयोबा खिन्थु उदैया बल बायदि बुखाजोबगोन आरो जों उन्दैनिफ्रायनो बिराद नुबोखानाय आरो दै अजाफोरनाव थाङोब्ला जिखुनु माबाफोर जोङो गोदानफोर नायखांनो थाङोब्ला जों बेफोरबायदिखौ मानसिखौ बिराद लोगो मोनदों आरो थिंख्लि बानहोयोब्ला खिन्थु उदैया बल बायदि बुखागोन आरो जिमान नों एक्सट्रा खालामब्लाबो बिजिखौबाबो मुलिफोर जाबा हामखायो न'आव थायोब्ला बारा जागोन ओमफ्राय जा माने गामिनि अनगायै बेलेग जायगाफोराव लाङोब्ला माने बै थिंख्लि बानहोजानायफ्रा हामो ओमफ्राय माने न'आव लाफिनबा बारा जायो ओमफ्राय बेलेगाव जायगाखौ चेन्ज खालामबा माने हामलाङो आरो बेफोरबायदि मानसिफोर जायोब्ला माने बेलेगाव गोजानावसो दोननासो फाहामनो हायो आरो बिदि मानसिफोरखौ फाहामनो हानाय मानसिबो दङ गाज्रि खालामनो हानाय मानसिबो दङ जों दायना होनबानो बिराद गिनांगौ आरो आं बेखौनो बुङो गासै बर' रायजो राजा गासैबो हुसियार था जि जोम मोजां गाज्रिफोरखौ बाहेराव फोराननो नाङा एनि टाइम मोनाब्लियाव दुगैयोब्ला जि जोमफोरखौ न' सिङाव मोजाङै सोनानै दोन आरो आरामसे फुंफोराव दिहुनना लामफिन बेफोरबायदिनो माने खालामनांगौ आरो ना गासैबो संसार जाखानाय हिसाबै माने हुसियारा जोंना माने जि जोम फोराननायनिफ्रायसो जायो आरो दै लामा सामायाव बेरायनो थाङोब्ला जों मेगनजों डाइरेक्ट नायना बेरायनो हायो बस सौथुआ नङा होमबा लोगोफोर हरनि गेजेराव फैनानै जिफोर खावना लांनानै गारना दोनहैनायफोरखौ माने बिराद डेन्जार आरो माने अजाफोरबाथ' बिराद गिखानांगोन आरो बेनिखायनो बुङो गासै बिदा फंबाय आदै मादै गासैखौ माने बुंहरदों आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना आंसो बांसिन मिथिखायो खोमा
थेवबो आंनि मिथिनायखौ आं शेयार खालामना होबाय आरो लोगोफोर मोनाबिलिफोराव दुगैयोब्ला गासै जिफोरखौनो न'फोराव सिङाव सोना दोनजोबो आरो लोगोसे माने गाज्रि मानसिनिफ्राय माने गोजानाव थानो नाजा आरो दै सोर मा रोङो सोर मा रोङा जोंथ' मिथिया गामि गंफ्रोमबो सासे मानसिया थाखायो आरो गैया गामि गंफ्रोमावबो ना सिंगि सासे थाखायो ना सिंगि मासे थाखायो आरो जेरै बिलोनि गेजेराव ना बारलिखौनो गियो आरो ना फिसा फिसाफोरा जाजानाय बेफोरबायदिनो आरो जेनेबा गाज्रि मानसि थायोब्ला माने गामिनि मानसिफोरा गियो बेफोरबायदि आरो दै लोगोफोर बे आरो मोनसे टपिकआनो जाहैबाय जोंहा मैयाथ' थांखांबायानो नैबिदि दिनै मोनसे गोदान भाइराल जाबावदों आरो नोंथांमोना माने एकदम भाइराल नायनोसो बालायलांसिगोन खोमा ओरैबायदि गाज्रि भाइराल आरो दा हौवाना हिन्जावना गासैबो गाज्रि भिडिअखौलाय बोरै मिथिनो नङा होमबा लोगोफोर कमेन्ट सेक्सन थांनानै नायबानो जाबाय आं नामखौ मेनसन खालामलिया गावसोर सानैदों इसेबां रुमाव सेक्स गेलेनानै माने हिन्जाव भिडिअ बानायदों आरो ना हौवाखौ आं भिडिअखौ होनागोन भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ ना गाज्रि मोनखो कमेन्ट सेक्सन खालामबानो जाबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि माने गावसोरनि सेक्स गेलेनायखौनो माने खोन्थानाय आरो कन्टेन्ट गैला मा खालामनो होमबा कन्टेन्ट गैला गासिबो गाव बानायगोन आं भिडिअखौ बै बानायना होयोबा कन्टेन्टआ जोबनो थाङा नों एकदम रिपिट नों बिदि खालामदोंब्ला बेनिफ्राय फैनो मोजांखौनो लाना होफिन होमबानो माने भिउ फैयो आरो भिउदो खारनो नाङालै लोगोफोर दै भिउदो खारनो नाङा जेनेबा जोंनिया इउटुबा जेनेबा इउटुबनि फेसबुक एसे डिसटेन्स जायो आरो जेनेबा ना जोंनिया 1K साबसक्राइबार नांगोन लोगोसे 4000 हावार्स माबा जानांगोन कमप्लिट जानांगोन माबाया वाच टाइम होमबाना जोंना माने इजि मनिटाइज जायो आरो खिन्थु निजिनि फेसनि चेनेल जानांगोन आरो ना लोगोफोर बिदिनो माबा माबि हगारलाबायबाय थानायफ्रा चेनेला थाब ग्र' जानो नागिरा माने आरो लोगोसे माने मनिटाइज जानायाव बिराद डिस्टार्ब जायो आरो आं बेखौनो बुङो आरो जेनेबा मोजां कन्टेन्ट लाना फै बेफोरबायदि गावसोरनि सेक्स गेलेनायफोरखौ माने माबा नाङा आरो जेनेबा हगारनाङा आनलिगेल जायो बेनिखायनो गथ'फोरा नुखै मा इमान भिडिअ बानायदो एकदम दिनै एकदम दख'ना फैलाना मोसानाय मोजां गाज्रि बाथ्रा रायलायनो रोंला गाज्रि रायलायनाय समाजानो बिराद गुबुंले आरो नोंसोर आंखौ साननो हागौ माने बारे बिराद भिडिअ लाबोबाय थायो जों नायनो बाबायलै बेनि कन्टेन्टखौ साननो हागौ आरो ना नायाबाबो थिग गैया आं रावखौबो नायनो खोन्थायाखै आरो नोंसोर आंखौ नायबाबो लाइक खालामखाया आरो आंनि जेसेबां साबस्क्राइबारफोर दंना आंनि नटिभिया बिराद मोनहैयो खिन्थु 3000 साबस्क्राइबाराव ना 3K साबस्क्राइबाराव माने साब्रै साबाल' माबायाव नटिभिफ्राव क्लिक खालायो आरो ओरैबायदि डेन्जारखा ब्राउजार स्प्लिसावसोबा आंना सब माने फैजोबखानाय भिउआनो माने नटिभिफोराव नायनाय गैखायानो बारा आङो दा जेबो नङा लोगोफोर आं गासै अडियन्सफोरखौ आंनि गोसो गोरबोयै एक्सेप्ट खालामना लायो आं गासैखौबो गाज्रि मोननो थाङा नोंसोर सापर्ट खालामबासो आं साक्सेसफुल जानो हागोन नङा होमबा लोगोफोर बेनि थाखाय माने रावखौबो नासयलायना लाब गैया आरो जोंनि बर' हारियाव ना गासैबो जों माने मिलायनानै थानांगोन बिदा फंबायफोर रखम गासैखौबो आं बिदिनो माने गासैखौबो बुंहरां गोसो गोरबोबासो बुंनो गलसाय आंनि निमाहा होबानो जाबाय लोगोसे आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो लोगोफोर गासै बर' हारिफ्रा जोंनिया गासैबो एक्सेप्टै था गासैबो माने जि जोमफोरखौ दुगैयोबा न' सिङाव सोना दोनजोब आरो बिदि गाज्रि भिडिअ भाइरेल खालामनायफोरखौ गार बिदा फंबाय गासैबो नुलायबा बिराद लासिं सिं जायो बेनिखायनो आं जोबनायाव बेखौ बुंनो सानो बे आंनि फिसा चेनेलनिफ्राय बे आंनि मेगनजों नुनाय आं जे लामाखै थांगोन बेयाव माने आं दुखु खैफोद जोंनि बर' हारिनि समाजनि मानसिफोरखौ खामानि दामानि मावनायफोराव फैनायाव लोगो मोनोब्ला बे आंनि फिसानि चेनेलनि थ्रुनिफ्राय आं हेल्प खालामनो अरायसम नाजाबाय थागोन लोगोफोर आंखौ माने एक्सेप्ट खालामना लाबाय था लोगोसे आंखौ बैयाव फन खालामना लिंहरोबा आं बिदियाव थांनो हानाय नङा दै आं डाइरेक्ट बुंखायो आरो आं माने मोनसे जायगायावसो खारनांगौ फैदों नालाय आं जि लामाजों थांगोन बे लामायाव नुनायफोरखौ आङो सब माने आङो हेल्पआव खालामनानै माने आङो गासिबो न'सिम थिनहरजोबगोन आरो दिनै बुंनो मोनसे गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय नोंसोरनि बर' हारिनि फिसा होननानै लोगोफोर आं दिनै भिडिअ बेयाव दोनथ'नोसै बर' हारि जिउ गोलाव जाथों